गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। दानिया भिडिअ लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ हाई सेकेन्डारि सेथि बोसोरनि फरायसाफोरनि थाखाय गोनांथार खौरां। बे मिथिसार बिलाइनि गेजेरजों मिथिनाय जायोदि दिनै 18 मे आरो 21 मे अक्ट'आव जानो गोनां सेथि बोसोरारि आनजादखौ उनफिननाय जाबाय होनना फोसावबाय। नाथाय मे दाननि 23 अक्ट'निफ्राय जानो गोनां आनजादफोरा होखानाय अक्ट' आरो सम बादियैनो जागोन होनना फोसावदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बर'नि मुंदांखा इउटिउबार गेमस्रि दैमारिया गुवाहाटी बरबारि बाथौ मन्दिर ओनसोलाव थानाय बर'फोरा न' सिफाय जाना आलाय सिलाय जानांनाय सुबुंफोरखौ दसे सम नुजाथिहैनानै खौरां लाहैयो। न' सिफाय जाना आलाय सिलाय जानांनाय बर' आइजोफोरा गेमस्रि दैमारिया थांनानै खौरां लाहैनायाव जोबोद गोजोननाय मोननाय फोरमायो। बुंथिनो गोनांदि बर'नि माहारियारि आफादा खौरां लाहैदोंब्लाबो रावबो बर'नि राजखान्थियारि इउपिएलनिफ्राय दासिमबो रावबो खौरां लाहैयाखै होनना मिथिना मोन्दों। मैया बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दख'रानि बेन्दोङाव थानाय मेलेमजिबिफोरखौ लानानै बिजनि बड'सा हाउसआव सावरायमेल लादों। बे सावरायमेलाव गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो मिरि एबसुनि लेङाइ आफादगिरि आरो बाउन्डारि कमिसननि सोद्रोमा मानगोनां मुस्रि खोरोमदाव औवारिया। गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लानानै बिथाङा आथिखालाव गोरोबथा हेंथा सुबुंफोरा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों ट्राइबेल एन्ड ब्लक्सफोर आरो बर' गामिफोरखौ दानगोन होननानै बावसोला बायनायफोरखौ नेवसिगारनानै बिटिआर गोरोबथाखौ गुबैयै बर'नि सिनायथि आरो थामोनथाखौ लानानैसो खालामनाय जादों होननानै रोखायै बुंथियो। लोगोसे बिटिआर गोरोबथायाव ट्राइबेल एन्ड ब्लक्सफोरखौ दाननायनि जेबो दफा गैया होननानै खम समनि गेजेरावनो सिमा बारायनायनि खामानिया आबुङै महर मोनसिगोन होननानै साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ बारा बिरबाय रावफोरखौ फोजावनो नाङा होननानै दाजाबदेरनानै बुंबावो। बे हाबाफारियाव मिरि एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि कनिन्द्र बसुमतारीखौ बुंथिगिरि महरै बाहागो लानानै बिटिआर गोरोबथाया बर'नि राव थुनलाइखौ गोबां रैखाथि आरो जौगाहोगोन होननानै दफाखौ मावफुंनायसिम बयखौबो नेथ'नो खावलायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। रायजोआव थाबायानो थानो हागौ अखा हानाया। दानि हाबाय थानाय अखाया गोबां जिल्लायाव दै बारा जानायनि गेजेरावनो बरजारनि आन्चलिक बोथोर बिगियान मिरुआ अखा हाबाय थानायनि वार्निं होदों। फैगौ 20 मेसिम अखा हाबाय थानो हागौ। आसामजों लोगोसे सा सानजा भारतआवनो गोबां जायगायावनो दिनै रेड वार्निं खालामना होदों। दैबानानि थाखाय आसामाव दासिम थैनायनि अनजिमाया 8 जाहैबाय आरो 4 लाखसो सुबुंफोरनि सायाव गोहोम खोख्लैदों। मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा आसामनि थासारिनि खौरां लादों आरो मिरु सोरखारा गासैबो रोखोमनि मदद खालामगोन होनना फोसावदों। जिल्ला हिसाबै नायोब्ला बयनिख्रुइ बांसिन दिमा हासावआनो जादों। दासिम भिडिअ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालाम। मानोना गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।